खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनै 7 जुलाइ 2020 मंगलबार। फैदो दिनैनि माखासे इम्पर्टेन्ट निउज, हेडलाइन निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय नागालेन्डआव सैमा बेदर फाननायखौ बन्द खालामनो नागिरनाय जाथायखौ लानानै नागालेन्डआव थानाय गासिबो रायजो राजा बिथांमोना रागा जोंनाय फोरमायदों। नागालेन्डआव सैमा बेदरखौ गोबाङैनो जायो। नागालेन्डआव सैमा बेदरखौ दासान्दि सेरसेयाव 250 राङाव फानगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। लोगोसे मध्य प्रदेशआव सुनु यादव मुंनि आइजोखौ बिउटि पार्लाराव हाबानि थाखाय मेकआप खालामनो थांनाय समावनो गावनि एक्स बयफ्रेन्डआ गोरनायाव हास'ना बुथारबाय। एक्स बयफ्रेन्डनि मुङानो जाहैबाय राम यादव। बे राम यादवखौ हमनो हायाखै, नाथाय राम यादवनि लोगोखौ हमनानै लांबाय पुलिसफोरा। दासिमबो बे राम यादवखौ नागिरनानै मोनथ'वाखै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आमेरिकायावबो टिकटक एपजों लोगोसे आमेरिकायाव सोलिबाय थानाय गासिबो चाइनिज एप्सफोरखौ बेन खालामनो थांखि लागासिनो दङ। गाबोन नङाबा समफोर बेन खालामनोबो हागौ होननानै मिथिनाय जादों। लोगोसे सुशांत सिंह राजपुतनि ओंखारनो गोनां दिल बेचारा ट्रेलारखौ नायनानै गोबां मानसिफ्रानो बे सावथुनखौ सिनेमा हलाव देखायनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय दा कर'ना भाइरासनि समाव बोरैहाय देखायनो? दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय आसामाव मैयाहाय गासै 220 पुलिसफोरनि मोदोमाव कर'ना पजिटिभ मोनदों। लोगोसे आसामाव मैयाहाय गासै 786 गोदान केस मोननाय जादों। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय आसामनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 2 ट्राइबेल सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामदों आरो भिडिअबो खालामदोंमोन। बेनि उनाव सिख्लाफोरखौ ब्लेकमेलबो खालामनो नाजादोंमोन। बे जाथाया हेलेन एरिया होननायाव जादों। जिनाहारि खालामग्रा 5 दुथांफोरखौ पुलिसफोरा जोबथेसालियाव लांनाय जाबाय। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय आसामाव दैबानाजों दासिमबो गोबां सुबुंफोरा दुखु खस्थ' सहायगासिनो दङ। सोरहाबा बागान थांजाबाय, सोरहाबा बिथा थांजाबाय, सोरहाबा गय बागान, थाइजौ बागान, बायदिसिना बागान थांजाबाय। थिग बेबायदिनो गुजरातआवबो मैयानिफ्राय दैबाना जागासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सिनानै गालां। बाय बाय।